खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बर' बाजार डिग्री कलेज बिल्डिं बेखेवनाया जानानै थांबाय। बाक्सा जिल्लानि बाटाबारि गामिनि बिरन्जय खेरखातारि होननाय सासे सुबुङा नेपालाव मेगन नायजानो थांनानै दासिमबो न'सिम मोनफैयाखै। लखिमपुर जिल्लानि बगिनदी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय, जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रुफाथि मायथाइ फालिथाय, चिराङाव बर' रेबग्रा जुथुमनि गामियारि बर' थुनलाइ फोरबोआ थांनाय 19 जानुवारिनिफ्राय जागायबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जुथुमाया 19 जानुवारि खालारनिफ्राय जागायबाय। बाक्सा दारागाव दैरिं सेरफां मागो फोरबो फालिथाय, दमदमा खाथिकुसियाव गपिनाथ गपालथानि 22थि बोसोरारि जुथुमा, बाक्सा जिल्लानि रामपुर नाथकुसि गामिनि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा गेलेमु बादायलायनाय खुंनो थागथियारि जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' बाजार डिग्री कलेज बिल्डिं बेखेवनाया जानानै थांबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार डिग्री कलेजनि गाहाय मावख' आरो गोदान थाखो खथाखौ थांनाय 17 जानुवारि खालाराव 33 नं कन्स्टिटुएन्सिनि एमएलए मानगोनां कमल सिंह नार्जारी बिथाङा बेखेवो। 2005 इं मायथाइयावनो राजेन बसुमतारी बिथांजों गायसनजानाय बे कलेजनि बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हादोंमोन एमएलए डक्टर प्रतिमा ब्रह्म, डिब्रुगढ़ इउनिभार्सिटिनि आखान्थि बिबुंगोरा आरो जायगायारि मेलेमजिबि बिथांमोना। मोनथिनो मोननाय बादिब्ला 2019 इं मायथाइनि 19 जानुवारि खालाराव डिरेक्टर अफ हायर एजुकेशन बे फरायसालिमाखौ नायगिदिंनो फैदोंमोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि बाटाबारि गामिनि बिरन्जय खेरखातारि होननाय सासे सुबुङा नेपालाव मेगन नायजानो थांनानै दासिमबो न' मोनफैफिनाखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबर्धना पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बाटाबारि गामिनि रुबि खेरखातारिनि फिसाज्ला बिरन्जय खेरखातारि होननाय सासे सुबुङा थांनाय 17 जानुवारि खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। मोनथिनो मोननाय बादिब्ला गोमानाय सुबुं बिरन्जय खेरखातारिया थांनाय 15 जानुवारियावनो सुनिल गयारी होननाय गामिनि सासे लोगोजों नेपालाव मेगन नायजानो थांदोंमोन। मेगन नायजाखांना जेब्ला सानैबो नेपालनिफ्राय फैफिननानै जलपाइगुरि ट्रेन स्टेशनाव ट्रेन गाखोनो नागिरो अब्लानो जाथाया जानो मोनो। मानसिनि होंगो दोंगोआव सानैबो आनज्रायलायो। उनावहाय बिरन्जय खेरखातारिखौ नागिरना मोनियाव सुनिल गयारीया हारसिं आंगो गामिसिम 17 खालारनि 11 रिंगायाव मोनफैयो। ओजोंहाय बिरन्जय खेरखातारिया सानब्रैनि उनावबो न'सिम मोनफैयैयाव नखरनि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। नैबे सावमुङाव नुनाय बिरन्जय खेरखातारिखौ सोरबाफोर नुयोब्ला 7736781326 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों गोमानाय सुबुंनि फिसाज्ला सुनिल खेरखातारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रुफाथि मायथाइ फालिथाय, जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 15थि 2 बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि 2 बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव सोलिफु जानुवारि दाननि 18, 19 आरो 20 इं अक्ट'आव सानथामनि गुबुन गुबुन हाबाफारिजों सोलिफुगासिनो दं। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि 2 बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि 2 बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आथिखालाव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सोलिफुगासिनो दङ। बे जथुमायावनो थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, जर'खा सावरायनाय बायदि आयदाफोर लानाय जायो। बे हाबाफारियाव माखासे गोनांथार आयदाफोर लाफानाय जादों, जेरैहाय थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु बादायनाय आरो जर'खा सावरायनाय। मासिगिरि मुस्रि राजेन्द्र ब्रह्म, आफादगिरि जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन मुस्रि रमिय' पि नार्जारी, लेङाइ आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद, बराय बिबुंथि होगोन मुस्रि बिष्टुराम बसुमतारी, मासिगिरि बानजाय आफाद, लोगोसे दखरानि सिङाव थानाय फरायसालिमा आरो गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि मेलेमजिबि बिथांमोना मख'नाय मेलाव बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि राजेन्द्र ब्रह्मनि आफाद दैदेननायाव फैगौ 20 जानुवारि 2019 इं अक्ट'खालि मोनसे गेवलां मेल लिंनाय जादों। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारीया गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। बे हाबाफारियाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, मेलेमजिबि, सानसुमै बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं बानजाय आफादनि दारै गुरै खावलायनाय जाबाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय जोहोलाव मुसाहारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। चिराङाव बर' रेबग्रा जुथुमनि गामियारि बर' थुनलाइ फोरबोआ थांनाय 19 जानुवारिनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फस्लाबारि गेजेर आरो
दैमालु गोजौ फरायसालियाव साननैनि हाबाफारिजों 19 आरो 20 जानुवारि खालाराव बर' रेबग्रा जथुमनि गामियारि बर' थुनलाइ फोरबो आरो बिजनि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 19थि बोसोरसालिया जथुमा आरो बर' बाजार दालाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुमाखौ खुंनाय जायो। कालिकुमार लाहारिखौ बुंनि बे थाखोथाम लाहारिया थाखोथामसिमल' फरायदों नाथाय बे थाखोथामसिमल' फरायनाय बिनि खन्थाइ सोरजिफोरखौ मा खालामदों दिनै इउनिभार्सिटियाव फरायदों डिग्रियाव फरायदों हायार सेकेन्डारियाव फरायदों अब्ला जों बुंनो हायो जे थुनलाइनि सोरजिया सिमा गैया बेहा। बे थुनलायारि फोरबोखौ बेखेवो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि मुस्रिमा प्रमिला नार्जारी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन बर' बोसोनगिरि गौथुम साहित्य अकादेमिनि सोद्रोमा मुस्रि राखाव बसुमतारी बिथांमोना। जथुमनि बेखेवनाय हाबाफारियाव बिबुंथि लाखियो बड' राइटार्स एकाडेमिनि नेहाथारि मानगोनां मुस्रि राजेन बसुमतारी बिथाङा। बिसिनि बे आइजोफोरनि दबायावसो बे सल'बाथाया थाखोमानानै दं बेसोर जोंनि बयनिख्रुइ गोदैसिन थुनलाइ सोरजि। बे जथुमानि जोहैनो बर' बाजार दालाय आबोफनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जायो। लोगोसे आबोफनि बानजायनायाव गेलेमु बादायलायनाय आयदा महरै काबादि गेलेनायखौ खुंनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुमाया 19 जानुवारि खालारनिफ्राय जागायबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरसालि जथुमाया अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 28थि बोसोरारि जथुमा आरो माजबाट बियाव दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया 19 जानुवारि खालारनिफ्राय 19, 20, 24 आरो 22 सानथामनि हाबाफारिजों माजबाटनि माइनाव फोथाराव जागायबाय। खुंजानाय बे रुपाथि मायथाइ फोरबोआ जोबोद मेहेरगोनां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। जथुमानि लांगोना सायनासालि आरो गुबुन गुबुन दिन्थिफुंसालिफोरखौ जोबोद मेगनाव नांथाव खालामनाय जादों। बे जथुमानि गेवलां मेला फैगौ 22 जानुवारियाव जागोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय जोंसार बर' बिथाङा। बाक्सा दारागावआव दैरिं सेरफां मागो फोरबो फालिथाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय दैरिं सेरफां बाथौ आश्रम दारागावआव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों 16, 17, 18, 19 आरो 20 जानुवारि खालारफोराव खुंजाबाय थानाय दैरिं सेरफां मागो फोरबोआ दिनै जोबथा सान। थांनाय 19 जानुवारि खालाराव हाबाफारि बायदियै योगा फोरोंथाय आरो बाथौ आर'जा जानानै थाङो। मेहेरगोनां बे हाबाफारियाव टेकवान्ड' गेलेनायखौ खुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे मेलावनो बिबुंथि लाखियो मधुमोहन लाहारी बिथाङा। मोनसे बिथांखि लानानै जोंनि बे गौथुमनि मुंखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम मुङै जोङो लाबाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा दारागावनिफ्राय बिजित बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। लखिमपुर जिल्लानि बगिनदि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायखौ 17, 18 आरो 19 खालाराव सानथामनि हाबाफारिजों बगिनदि बड' साहित्य भवनाव गाजा गोमजायै खुंनाय जायो। फालिथायनि 19 खालारनि गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनो हादोंमोन आरो बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। मख'जाथावदि बे सानथामनि हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो बाहागो लाफैनो हादोंमोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों लखिमपुर बगिनदिनि दैथुन बर' आरो प्रमेश्वर ब्रह्म बिथांमोना। दमदमा खाथि खुसियाव गपिनाथ गपाल थाननि 22थि बोसोरसालिया जथुमा। गपाल थाনৰ ইতিমধ্যে আমি যদি চাব যাওঁ আজিৰ পৰা প্ৰায় 370 বছৰ হ'ল। এই আচলতে এই থানখন আছিল মানে নাৰী প্ৰধান, সেইকাৰণে গোপীসকলৰ থান আছিল। সভাৰ আয়োজন কৰিলে আজিৰ পৰা 22 বছৰ আগত। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा खाथि खुसियाव गपिनाथ गपाल थाननि 22थि बोसोरसालि जथुमाखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जायो। सानथ्र'हायै सिबियारिफोरा बुंफबफैनाय थानाव उन्दै उन्दै गथ'फोरनि गेजेराव सावगारि बोनाय बादायलायनाय खुंनायजों लोगोसे दिहानाम बादायलायनायखौ खुंनाय जायो। सानजाथाव अनजिमानि नाम हानजाया दिहानाम बादायलायनायाव नाम दिन्थिफुंनानै
रोखोमसे सिबिथायारि थासारि सोमजिखांहोयो। जुथुमाव हांख्रायजानाय महरगिरिफोरनि जोहै नागारा नाम दिन्थिफुंनायजों लोगोसे बां हाबाफारि खुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि रामपुर नाटकुसि गामिनि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा गेलेमु बादायलायनाय खुंनो थागथियारि खालामदों। हाई सेकेन्डारि सेक्सननि हिन्जावसाफोरनि 100 मिटार खारनाय। मागो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि रामपुर नाटकुसि गामिनि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा गेलेमु बादायलायनाय खुंनो थागथियारि खालामदों आरो थागथियारि बायदियै गामिनि गेलेग्रा फोथारखौ साखोन सिखोन खालामनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों नाटकुसिनिफ्राय सन्जय रामसियारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।